जिउआ बिदिनो दैदेनजायो। सोरनिबा जिउआव हांमा, सोरनिबा जिउआव दुखु आरो सोरनिबा जिउआव मिनिस्लु मिनिनायजों। बिब्दिनो बे सेंग्रानि जिउआबो दुखु आरो हांमाजों दैदेनजादोंमोन। जाय दुखु आरो हांमाजों दैदेनजानाय जिउखौ बियो थावरिनो हायाखैमोन, जायनि थाखाय दिनै बियो निसानि मोदोमनायजों गावनि जिउखौ दैदेननो गोनां जादोंमोन। नाथाय बियो बिब्दि थासारियाव ओरैनो गोग्लैनाङाखैमोन। बिनि आन्दोआव माबा मोनसे दुखुनि थफ्ला थाखोमानानै दंमोन, जाय थफ्लायाव दुखुनि गोबां जाहोन जुथुमनानै दं। फै जों बिब्दिब्ला अख्रांनि जालांनाय जाथायनि आन्दोआव गुबैयै मा दं बेखौ नायलाङो। हेलौ, आंनो माल नांगौ। अख्रां! बेफोर मा खालामनाय जादों अख्रां? नङा, आंलाय मा खालामदों? ओरैनोसो जिरायनानै थाबाय थादोंमोन आङो। अख्रां, नोंनि आखल आखुआ दि सोलायलांगासिनो, नों गावखौ एसेबो हमदां हायाखै? औ हांमा, आंनि आखल आखुआ सोलायलांगासिनो। सम आरो थासारिजों दिनै आंनि जिउआबो गाज्रिनिफ्राय गाज्रि जालांगासिनो। आं बेखौ हमनो हाखादों। नाथाय आं मा खालामनो? आंनि जिउनि जारिमिनावनो
बिब्दिनो लिरखानाय दंब्ला आरो आं बे लिरखानाय दागोखौ बोरैथो सोलायहोफिननो हाबावनो? जिउ बे आंनि। ओमफ्राय हांमा मा खबर? मा दानिया आंनि खाथियाव फैनो मोनला नामा? नोंदि खबर सोंलायग्रा जाबाय। मोनो, मानो मोना जानो? नाथाय हांमा मोनसे खोथा, नोंथ' आंखौ मेगनजों नुखाबाय आं माबादि जालांगासिनो। आरो बेबादि थासारियावबो नों जुदि आंनि जिउनिफ्राय आनज्रायनो रोङाब्ला नों गावनि जिउखौ गिदिर खैफोदाव लाबोगोन। नों बेखौ साननाया मोजां। अख्रां, मा बुंनाय जादों बेफोर? ओइ हांमा, नों मानो जेबो बुजियाखै? आं जा बुंदों थिगखौनो बुंदों। नों जेब्लासिम आंनि नैबे बिखायाव थागोन ना, अब्लासिम नोंनि जिउ आरो गोसोआबो सान्थियै थानाय नङा। बेनिखायनो आं नोंखौ बुंदों, नोंनि गोसो आरो जिउखौ नों सान्थियै लाखि। आरो नोंनि गोसो जिउखौ सान्थियै लाखिनो थाखाय नों आंनिफ्राय गोजान जा हांमा। आं जाहैबाय फांसे रोदा गोमाजानाय बिफां हांमा। माब्लानि समावदि बे बिफाङा राननानै गोमालांगोन बेखौ रावबो मिथिया। आफा, आंनो फैसा नांगौ। अख्रां फिसा, नों मानो गावनि देहाखौ सानाखै? साननायखौ बारा खालामनानै दुखुखौ सहायनो हायै बायदि दाखालाम फिसा। गावखौनो दबथायनो हायै बायदि दाखालाम फिसा। दे आफा, गैयाबा आं थांसै। र' फिसा। देलाय हरलाय, नायथारनि आङो बहानि फैसा दंसोनायनि बिबानो हरलाबायनो। नोंनि फिसालाया खोब मोजां खामानियाव बाहायहैयोखाय लाज गैयि हौवा। फिसालानो बियो गावनि फिसा गेसाव बासाव ड्राग्स फाग्ला। बिमा, एसेथ' सोलायदो। फिसालाया देरबाय लावबाय, गावनि आथिङाव गसंनो हाबाय, बेबायदि समावबो नों मानो इसेबां आब्रा खालामो बिमा? गाव गावबागावनि फिसाबा मानोथो सामलायनो हायाखै? हाब, आंनिल' फिसा नामा? नोंनिबोथ' फिसा। खबरदार, बेबायदि दाखोर मानसिया आंनि माब्लाबाबो फिसाला जानो हाया।
हे गसाइ, मा जाबावगोन आंनि बे संसारा? फिसाला गैया होननानै लबजोंनो लाबोबाय। बेस्रा बिमा बिफा उन्दैयावनो थैजानाय। आं मालाय बोरै अनालासिनो थानो हानो? मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो आंनिनो फिसा। अख्रां, ओइ अख्रां, ओंखारबो ओरै। सोर जाखो आब'? नों दे बोरो हो, नों दा अख्राङा? आदा अख्रां, मानोबा नांगौमोन आब'? बेथ' न'आव गैया। नांगौमोन नङा, नांथारखागौ। अबाव थांदों बियो? मिन्थिया आब', बियो दाना न'आवनो थाला। थगायदों ना मादों? थगायदोंबा नोंबो मोनफागोनसो गथ'। आंनिफ्राय फैसा थगायनानै जानाय नोंदाया। बेखौ दिनै बुसिमानसो गालांगोन आङो। गावनि बिदाखौनो बबाव थांदों मिथिया नामा? मालाय बायदि। औ बेथ' मालायखासो ना। ओइ बुरै, नोंसालाय अबाव थांदों? मा डायलग होबाय थादों बेयाव? सोर नोंसाला? सोर फिसाला दं आंहालाय? आंहाथ' फिसालायानो गैजाया। ए बुरैया गोरा गोरा बावसोलै। नोंसालाखौ होनदों आं, नोंसाला अख्रांखौ। अबाव थांदों बेयो? बेखौ दिनै बुसिना गालांजोबगोन आङो। थोद, बे आंनि फिसाला नङा। जानला माला बुङो। नों बुसि ना मायो बुसिलाहैथां। मा इसेबां फाग्लि बुरि बेलाय? ओइ गथ', नोंदाया आंनो फैसा होनांगौ दङ। बेखौ आंनो मोजाङै हैनोबा है। नङाब्ला बाथ्राया बोरैबा जागोन। माथाया बोरैबासोखा। अख्रां, मा खबर? खबरखौ आंसो नोंनाव सोंनांगौ। मा नों थांना थासान्दि समाव बेफोरबायदि जौ जुवा निसा बेसादफोरजोंल' गोजोबना थानोसै नामा? गावनि जिउनि फारसे आरो देहानि फारसे एसेबो साननो रोंला नोङो। आं मानो साननो रोङा जानांगौ? साननो रोंनायनि थाखायनोथ' बेफोरबायदि जौ जुवा निसा बेसादफोरखौबो बाहायनो रोंदों। अख्रां, नों सोलायदो। नों मिथिया नामा बेफोरबायदि बेसादखौ बाहायोब्ला जिउनि जेंनाया बारा जायो आरो थैनायखौ बोजबना लानाय बायदि जायो। बेफोरबायदि निसा बेसादखौ बाहायबाय थायोब्ला केन्सार जाना थैगोन नोङो। जानानै नङा, आं जाखाबायानो। बेफोरखौ मा बुंलाबायदों नोङो? हामगौ नामा बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनो? आंहा केन्सार जाबाय। बिनिखायनो आं गोजोन जादों। आं बादि निसा फाग्लाजों थानानै नों गावनि जिउखौ आसखान्दा खालामनानै दाला। अख्रां, नों सानदों नामा नोंनि बेफोरबायदि रावावनो आंनि गोसो आरो जिउआ गोजान जागोन होनना? फाग्ला फाग्ला दा बुं नोङो। बिदिब्ला नोंनि बे निसाजों गोजोमनानै थानाय दुखु जानाय रावफोरा आंखौ बावगारनायनि मोनसे एक्टिंसो। बियो एक्टिंसो। नों मा मिथिनो आंनि जिउनि दुखुनि जारिमिन?
नोंहाबो जुदि उन्दैयावनो बिमा बिफा गोमाजानायमोनब्ला बिनि दुखुखौ नोंबो मिथिगौमोन। हो अख्रां नों बेफोरखौ मा बुंदों? औ औ हांमा आं थिगखौनो बुंदों। आंहा बिमा बिफा गैजाया, आं खांजानायसो। हो अख्रां नों खांजानायसो? औ औ हांमा आं खांजानायसो। नाथाय आं दिनै खांजानाय महरावनो मासे सैमानि समान न' सिङाव हाबनो नागिरब्लानो आं बखिजायो, होख्रांजायो। आं बेसे सहायबावनो हांमा? जाय न'खराव आं उन्दैनिफ्राय देरबोदों बेबायदि न'खरनि बिमायानो दिनै आंनि सायाव थरथिंसे बावनाय गैया। अब्ला आं बे न'खराव बोरै थानो हागोन? आंहा थांना थानायनि मा गोनांथिबाव? आंहा थांना थानायनि जेबो गोनांथि गैला हांमा, थांना थानायनि जेबो गोनांथि गैला। बे बाथ्राखौ नों दिनैसो मानो आंनो फोरमायखो अख्रां? समजों लोगोसे खारफानो गोनां जायो हांमा। जिखुनु जाया नों दा मिथिबाय जेब्ला आंनिफ्राय गोजान जादों। अख्रां नों जौ फेबाय, थौदो आं नोंखौ न'आव दोनलांसै। हगार! हांमा बे नोंनि गोनां मालाय आंनो हर। अख्रां नों फाग्ला जादों नामा? बे मालाखौ आंनि आफायासो गिफ्ट होनाय, बेखौ आं नोंनो हरनो हाया। आरो नों बे मालाखौ लांना मा खालामगोन? हरनो हाया? अख्रां बेफोर मा खालामनाय जादों? हगार आंनो माला हरा नों? आंनो माला हरा?